Hello लोगोफोर CUET Common University Entrance Test Undergraduate 2024 नि फर्मा ओंखारबाय बेनि एप्लाइ डेटआ माला लास्ट डेटआ माब्ला आरो एप्लाइ खालामनायाव मा नांगौ आरो बोरै एप्लाइ खालामगोन बेनि फुल डिटेल्सखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां सो लोगोफोर सिगाङावनो आङो साख्रिनि रादाब इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जाहाथे गोदान आपडेट्सफोरा सिगां सौहैग्रोयो अब्ला भिडिअ नायलांदो फारि-फारियै नैबेनि लोगोफोर CUET नि अफिशियली नोटिफिकेशना बेनि फुल गाइडलाइना बेनो जेराव CUET माने कमन इउनिभार्सिटी एंट्रेंस टेस्ट बे CUET एग्जामखौ पास खालामनो हायोब्ला सेंट्रेल इउनिभार्सिटीआव एडमिशन मोनगोन ग्रेजुवेट खालामनो थाखाय बा पोस्ट ग्रेजुवेट खालामनो थाखाय जेराव बावहोनाय दंखायो अल इन्डियानि सेंट्रेल इउनिभार्सिटी जेरै आलिगढ़ मुस्लिम इउनिभार्सिटी आसाम इउनिभार्सिटी बाबा साहेब भीमराव आम्बेडकर इउनिभार्सिटी बनारस हिंदू यूनिवर्सिटी सेंट्रल यूनिवर्सिटी ऑफ आंध्र प्रदेश सेंट्रल यूनिवर्सिटी ऑफ साउथ बिहार बेहाय गोबांथार यूनिवर्सिटी दं लोगोफोर बेखौ नायना लाबानो जाबाय मोजाङै बे सेंट्रल यूनिवर्सिटीआव नोंथाङा एडमिशन लानो हागोन जुदि नोङो CUET खौ पास खालामनो हायोब्ला जायखिजाया मोनसे यूनिवर्सिटीआव नोङो एडमिशन लाहैनो हागोन आरो ग्रेजुवेट खालामनो हागोन बा पोस्ट ग्रेजुवेट फरायनो हागोन दानिया फै जों नायना लानाय माखासे इम्पोर्टेन्ट डेट्स जेराव बावहोनाय दंखायो ऑनलाइन सबमिशन ऑफ एप्लीकेशन फॉर्म 27 जानुवारी पे जादों बेयो आरो लास्ट डेट होनाय दङ 26 मार्च 2024 जेराव एप्लीकेशन फॉर्म फिल खालामनाय समाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला बेहाय कारेक्शन खालामनायनि डेट होनाय दङ 28 मार्चनिफ्राय 29 मार्चसिम बेखौ कारेक्शन खालामफिननो हागोन जेराव सिटी अफ एग्जामिनेशन बेखौ एनाउंस खालामगोन 30 एप्रिल 2024 निफ्राय आरो बेनि डाउनलोड अफ एडमिट कार्डखौ मोनगोन सेकेंड वीक मे तारमाने मे दाननि सेकेंड वीकआव मोनगोन बेनि एडमिट कार्डखौ जेराव बेनि एग्जामा जाहैगोन 15 मे बा 31 मेनि गेजेराव आरो बे एग्जामनि रिजाल्ट डेटखौ मोनगोन 30 जुन 2024 आव जेराव बेवहाय एप्लीकेशन फी होनाय दङ जेनेरेलनि थाखाय 1000 ओबीसी नि थाखाय 900 एससी एसटी नि थाखाय 800 आरो आउटसाइड अफ इंडिया नि थाखाय 4500 जेराव बेनि टेस्ट एबा एग्जामिनेशन जाहैगोन कम्पिउटार बेस्ड टेस्ट आरो पेन एन्ड पेपर दानिया फैबाय सिलेबास बे सिलेबासा जाहैगोन एस पर क्लास 12 सिलेबास तारमाने क्लास 12 नि सिलेबासानो जाहैगोन बे एग्जामनि जेखिनि सिलेबास बा साबजेक्टफोरा जेराव बेहाय माखासे साबजेक्ट्स मेनसन खालामनाय दङ जेनेरेल टेस्टनि थाखाय जेनेरेल नलेज कारेन्ट अफेयार्स जेनेरेल मेन्टेल एबिलिटी न्यूमेरिकल एबिलिटी क्वान्टिटेटिव रिजनिंग लजिकल एन्ड एनालिटिकल रिजनिंग नैबेहाय मोनसे नोट होनाय दं लोगोफोर बेखौ नायना ला मोजाङै जेराव 40 आउट अफ 50 क्वेश्चन आर टू बी अटेम्प्ट इन ऑल सब्जेक्ट माने मोनफ्रोमबो सब्जेक्टआव 15 क्वेश्चन नि गेजेराव 40 क्वेश्चन को एटेम्प्ट खालामथारनांगोन जेराव बेहाय टाइम होनाय दङ 45 मिनिट्स ड्यूरेशन दानिया फै जों नायना लानि स्कीम अफ एग्जामिनेशन जेराव बावहोनाय दंखायो टोटल सब्जेक्ट 61 सेकेंडआव दङ चॉइस अफ टेस्ट पेपर मैक्सिमम 6 टेस्ट पेपर को सिलेक्ट खालामनो हागोन बावहोनाय दंखायो लोगोफोर कैंडिडेट्स मे चूज ए मैक्सिमम 6 सब्जेक्ट्स इंक्लूडिंग लैंग्वेज तारमाने मैक्सिमम 6 सब्जेक्ट को सिलेक्ट खालामना लानो हागोन दानिया फैबाय मीडियम अफ द टेस्ट तारमाने मा मिडियाम जों टेस्टखौ होनो हागोन बावहोनाय दंखायो माखासे लैंग्वेज गासैबो होनाय दङ 13 टा लैंग्वेज नाथाय मा बेहाय जों बर' रावखौ नुनो मोनाखै बावहोनाय दङ एसामिस बेंगली इंग्लिश गुजराती हिंदी कन्नड़ा मलयालम मराठी पंजाबी उड़िया तमिल तेलुगु आरो उर्दू बेनि गेजेराव जायखिजाया मोनसे लैंग्वेजआव लिरनो हागोन दानिया फैबाय मोड अफ द एग्जामिनेशन हाइब्रिड मोड तारमाने पेन एन्ड पेपरावबो जागोन एग्जामा आरो लोगोसे CBT जागोन कम्पिउटार बेस्ड टेस्ट जागोन जेराव बेहाय MCQ थागोन दानिया फैबाय सिरियल नम्बर 5 टोटल क्वेश्चन 40 आउट अफ 50 क्वेश्चन तारमाने 50 क्वेश्चन नि गेजेराव 40 क्वेश्चन को एटेम्प्ट खालामथारनांगोन आरो 60 क्वेश्चन नि गेजेराव 50 क्वेश्चन को एटेम्प्ट खालामनांगोन जेराव 50 क्वेश्चन नि थाखाय 45 मिनिट्स टाइम मोनगोन आरो 60 क्वेश्चन नि थाखाय 60 मिनिट्स टाइम्स मोनगोन दानिया फै जों नायना लानि एलिजिबिलिटी सोरबादि एप्लाइ खालामनो हागोन बे एग्जामखौ जेराव मा 12 पास जाबानो बे एग्जामखौ होनो हागोन जाय कैंडिडेटफ्रा 12 पास जाबाय आरो ग्रेजुवेट फरायनो गोसो दङ सेंट्रल यूनिवर्सिटीआव बिथांमोना बे एग्जामखौ होबानो जाबाय CUET एग्जामखौ बे एग्जामाव पास जाबानो मोजां यूनिवर्सिटीआव फरायनो हागोन दानिया फैबाय हाउ टू एप्लाइ बोरै एप्लाइ खालामगोन बे एग्जामनि थाखाय जेराव बेहाय अफिशियली वेबसाइट होनाय दंखायो नैबे वेबसाइटआव थांनानै सिगां रेजिस्ट्रेशन खालामग्रोनांगोन बेनि उनाव लगइन खालामफिननानै फर्म फिलआपखौ फिल खालामनांगोन आरो साबमिट खालामनांगोन दा आं खोन्थानोसै बोरै रेजिस्ट्रेशन खालामो अब्ला नायलामोन जाबाय लोगोफोर फारि-फारियै भिडिअनि गेजेरजों सो लोगोफोर अफिशियली लिंकआव हाबनायनि उनाव जों नैबेखौ नुनो मोनगोन जेराव बाव दंखायो CUET 2024 क्लिक हियर फर रेजिस्ट्रेशन ऑब्जेक्ट लॉगिन बे क्लिक खालामबानो जाबाय
बेनि उनाव जोङो नैबे इन्टारफेसखौ नुनो मोनगोन जेराव बावहोनाय दं एप्लिकेसन नाम्बारथ' जोंनाव गैया थारमाने बेयो जाहैबाय जाय बिथांमोना रेजिस्ट्रेसन खालामहांबाय बे बिथांमोननिसो बेहाय एप्लिकेसन नाम्बार होनानै फार्स्टआव होनानै लगिन खालामनो हागोन आरो नोंनि फर्म फिलआप नाम्बार बा नोंनि फर्म फिलआप फर्मखौ नायनो हागोन जाय केन्डिडेटफोरा दासिमबो रेजिस्टार खालामाखै बे बिथांमोना नैबे निउ केन्डिडेट रेजिस्टार हियाराव क्लिक खालामनांगोन बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो नैबे इन्टारफेसखौ नुनो मोनगोन जेराव बेहाय माखासे इनफरमेसन होनाय दङ रेजिस्टार खालामनायनि माखासे बेहाय गाइडलाइन्स होनाय दङ बेखौ फरायबानो जाबाय मोजाङै बेखौ नायना लाबानो जाबाय जेराव बेवहाय एग्जामिनेसन फी होनाय दङ आरो सिगनेचार फट'ग्राफनि साइज होनाय दङ बेसेबां केबि होनांगौ बाव दंजोबखायो लोगोसे बिनि पासवार्डखौ बोरै क्रिएट खालामनांगौ बेबो दंजोबखायो बेखौ नायना लाबानो जाबाय बिनि उनाव नैबे बक्सआव क्लिक खालामना हो बिनि उनाव नैबे लास्टआव क्लिक हियार टु प्रसिडआव थुना हो बेयाव थुखानाय लोगो लोगो जोङो नैबे इन्टारफेसखौ नुबावगोन जेराव बेहाय माखासे अपसन होनाय दङ बेखौ जों थिक खालामना लानांगोन जेराव बे स्टेपखौ बानायनो थाखाय नोंथांनि आधार कार्ड बा नोंनि पान कार्ड बा नोंनि डिजिलकार एकाउन्ट बेयाव क्लिक खालामनांगोन जायखिजाया मोनसेयाव आं दा आधार कार्डआव क्लिक खालामबाय बेनि उनाव नैबेहाय आधार कार्ड नाम्बारखौ थुना लानांगोन बेनि उनाव नाम्बाराव थुखांनायनि उनाव नैबे हेराव थुबानो जाबाय बिनि उनाव जोङो नैबेबायदि इन्टारफेसखौ नुनो मोनगोन जेराव बेहाय नोंनि पार्सनेल डिटेल्सखौ फिल खालामनांगोन लोगोसे नोंनि प्रेजेन्ट एड्रेस लोगोसे पार्मानेन्ट एड्रेस बेखौ फिल खालामनांगोन बेनि उनाव लास्टआव पासवार्ड क्रिएट खालामखांनायनि उनाव नैबे इन्टार सिकिउरिटिखौ फिल खालामखांनायनि उनाव नैबे साबमिटआव थुबानो जाबाय बे साबमिटआव थुनाय लोगो लोगो नोंनि रेजिस्टार खालामनाया साक्सेसफुल जागोन बे साबमिटआव थुखांनायनि उनाव मोनसे आइडि मोनगोन बा एप्लिकेसन नाम्बार मोनगोन बे एप्लिकेसन नाम्बारखौ लानानै नैबे एप्लिकेसन नाम्बाराव फिल खालामनांगोन आरो नोंनि पासवार्ड होनानै लोगोसे नैबे सिकिउरिटि पिनखौ होनानै नों लगइन खालामबानो जाबाय बेनि उनाव लगइन खालामखांनायनि उनाव नोंनि फुल एप्लिकेसन फर्मखौ फिल खालामबानो जाबाय स' लोगोफोर बे CUET 2024 एग्जामनि फुल नटिफिकेसन PDF फाइलखौ आङो आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलड खालामना लानानै मोजाङै फरायबानो जाबाय बे PDF फाइलखौ बा बेनि फुल डिटेल्सखौ बेनि उनाव मोजाङै रेजिस्ट्रेसन खालाम आरो एप्लिकेसन फर्मखौ मोजाङै फिल खालाम जाहाथे जेबो गोरोन्थि जाया जेबो भुल जाया स' लोगोफोर जेखिनि CUET 2024 एग्जाम बा कमन इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेस्टनि एग्जामा बेनि डिटेल्सआ बेखिनियानोसै स' लोगोफोर आं आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ